गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बुलेट निउज चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। थांनाय रबिबारै इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन थामहिनबा भारतारि अख्रां बिजिरग्रा गौथुमा बुङोदि फैगोन 23 आगस्ट मोनाबिलिनि 6:40 चन्द्रयान 3 अखाफोराव आगान हैगोन आरो बे नुथायखौ मुलुगनि गासै सुबुङानो लाइभ नायनो मोनगोन होनना बिथांमोना फोरमायो। मख'नो गोनांदि रासियानि लुना 25 आरो भारतनि चन्द्रयान 3 गासै मुलुगनि सुबुंफोरखौनो जोबोद उसुखुथु खालामदोंमोन दि सोर गिबिसिन अखाफोराव आगान हैगोन। नाथाय जिहेतु रासियानि लुना 25 मैया सौग्रावना सिलिंखार जालांबाय, नाथाय दा मुलुगनि गासैबो सुबुंनि मेगननि नोजोराव दङ खालिबोल' भारतनि चन्द्रयान 3। ओंखायनो रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, 23 आगस्ट खालारखालि मोनाबिलिनि 6:40 चन्द्रयान 3 खौ लाइभ नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। मबाइलनिफ्राय सुबुं समाजा जाबायदि मोजां फिथाइ मोनदों, नाथाय बेबायदिनो गाज्रिनि फिथाइखौबो सुबुं समाजा मोनगासिनो दङ। मैया गलाघाटनि कामरामान्डा पुलिस थानानि सिङाव थानाय नामसनिया राङागाराव गंसे मबाइलखौ दान्दिसे सम नायथ'नो मोनैनि थाखायनो गावनि बिफाजों नांज्लायनाय जायो आरो नांज्लायनाया ओरैबायदि महर लायो न'-बां गासैखौबो बुफाय बुसि खालामना आरो जोबथायाव गावनि बिफाखौ खर'आव बुयै बुयै सिथ्लायावनो फोथैयो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिफाया मबाइलखौ खामानि मावनायाव लाना थांथ'दोंमोन आरो बेखौनो लानानै नांज्लायनाया जादोंमोन। बिसायख'थिया खाथि खाथि सफैनाय लोगो लोगो रायजो राजाफोरा सोरनि खोथाखौ लानो आरो सोरनि खोथाखौ गारनो गोनो गोथोआव गोग्लैनाया बेयो मोनसे सैथो बाथ्रा। मैया एमपि आजमल बिथाङा 2 बोसोरनि गेजेराव दरंआव स्कुल बिल्डिं लुनायनि समायखिरा लायो। लोगोसे बिथाङा गोरिब नखरफोरनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बेसेन गैयालाबासिनो फरा फोरोंहोनायनिबो खोथा बुङो। पियाजनि मोनसे मोजां खौरां। मैया भारत सरकारा पियाजनि सायाव बेसेननि मोनसे थि गरन्थ' फैयो। फैगोन बुधबारनिफ्राय दिल्ली, अन्ध्र प्रदेश, तेलेंगाना, हिमाचल प्रदेशनि उनाव आसामाबो 1 किल'आव 25 राङै पियाज बायनो मोनसिगोन। मैया मोनसे भारतनि सार्भे रिपर्टनिफ्राय रोखा जायोदि थारै आसामा भारतनि सिङाव बेसेबां जौगासारनाय। आथिखालाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लाख लाख साकरि होदों होनना गेदेर गेदेर बाथ्रा बुंदोंब्लाबो थारै आसामा बे बिथिङाव गोग्लैसोनाय। नाथाय रिपर्टनि बायदिब्ला आसामा इनकाउन्टाराव सेथि, नैथियाव दङ पुलिसनि राज, थामथियाव दङ उच्चेद। नाथाय बेराफारसेथिं साकरि थिसननाय बिथिङाव भारतनि मादाव उत्तर प्रदेश आरो गुजरातआनो बयनिख्रुइबो गोजौसिनाव दङ। मख'थावना दि आसामाव जाय समाव उच्चेद, करापसन, बुथारग्लुंनाय, गावथारग्लुंनाय बायदि थासारिया गोजौ सारियाव सोलिबाय थादों, थिग बे समावनो गुजरातआ बेंक आरो इन्डास्ट्रि गायसननायनि मुङाव रां खरसा खालामदों 37,317 कौटि रां आरो उत्तर प्रदेशआ खरसा खालामदों 43,180 कौटि रां। हारिजों हारि मुगैज्लायनाया सुबुं समाजनि मोनसे गाज्रि आखु। बे बाथ्राखौ बयबो इयेस होनना बुंगोन। नाथाय बे मुगैनाया लक्ष्मण रेखानि सिङाव थानाया गोनांथार। थांनाय 15 आगस्ट खालारखालि गुजरातनि गंसे फरायसालियाव 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै थाखो 10 आव जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा गोबां नम्बर मोनदोंमोन बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि खालामदोंमोन। नाथाय सासे मुस्लिम फरायसुलि जानायनि थाखाय बै फरायसालियावनो 87 नम्बर मोननानै टपार जासेयावबो बिथां आर्नाज बानुखौ बरायनो आरो बान्था होनो लिंहराखै। बे बाथ्राखौ आर्नाज बानुनि बिफाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुखुयै फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ खोनासंनायनि थाखाय फिन आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासि हरफिननानै आंनि चेनेलखौ नोंथाङा दिनैसो खोनासंदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।